बेलाय बे प्रमदनिसो खोथा जाबाय बेखौ आङो मान सोंनांगौ प्रमदनावसो सरकार सालायग्रा दिनै लाख लाख थाखा लानानै बेखौलाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो बेखौ बुंनांगौ गैया जाख्ल'नाय गैयै दैलि जागासिनो दैलि जायो बिपिएफआ सरकार दायोब्ला गफुरसिं हाबनाय गामिया बिटिसि जागोन ना बिटिआर जागोन ओइ जाम्बा नोङो नोंसोर मानो नंखाय खोथाफोरखौ सोङो आङो बुंदों र' गहपुराव दिनै आंनि थाखाय गोदान नङा नोंगौ गेजेराव गेप जाबाय बहुद बोसोर खिन्थु आं गोसोखांबाय थायो गहपुरनि खोथाखौ गहपुर ओनसोलाव थानाय बर'फ्रा मारै दं मारै गैया बेखौ आङो जुदिও आङो बेहाय फैनानै खबर लानो हायाखै थेवबाबो आं गोसोखांबाय थायो गहपुरनि रायजो राजाफोरखौ मारै दं होननानै आरो आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव गहपुराव सफैबाय गोसोखौ बिराद मोजां मोनदों रायज्लायनो मोननानै जायगाखौ आं नुफैफिनबाय आरो दिनैनि राजनिति जिथु परिबेस बेथ' कन्टिनिउआस आङो गहपुराव फैबाय थानो मोनसिगोन आरो गहपुरनि जिथु गामि सोनायनि जेंना बेखौ आं बुंदों सरकाराव फैग्रोथों आङो सरकारजों रायज्लायनानै थालांनाय गामिफोरखौ सोबसिनगोन आरो बिनि उनाव बे गहपुरखौ लानानै बा बे गोदानै हाबनाय ओनसोलफोरखौ लानानै गोदानै मोनसे साब डिभिजन जानांगौ बेखौ आं सरकार फैबानो आं प्रप'जाल होगोन आरो बे ओनसोलाव उन्नयन बे ओनसोलाव थानाय माखासे जिथु जौगाखांनायनि खोथा बेफोरखौ जों मावगोन आरोबाव जेनेबा लेन्ड एडभाइजारि बर्ड थायो बा बहुद माबा माबि थायो कमिटिफोर थायो डिपार्टमेन्टेल बेफोर डिपार्टमेन्टेल माखासे कमिटिफ्रावबो गहपुरनि मानसियानो थागोन आरो गहपुर ओनसोलनि थाखाय मा जौगाखां खामानि मावनांगौ इडुकेसन खेथ्रआव मा जानांगौ एग्रिकालचार सेक्टराव मा जानांगौ बेफोरनि थाखाय माखासे कमिटि थाखायो बेफोर कमिटियाव गहपुर ओनसोलनि मानसियाबो थागोन आरो बेजोंनो जोङो मावलांगोन सार बे बिपिएफआ सरकार दानायनि उनाव गहपुरनिफ्राय माखासे गामि बिटिआरआव हाबनायखौ दानख'फिनगोनसो होननानै गुबुन दोलोफ्रा बुंबाय थादों बेलाय बे प्रमदनिसो खोथा जाबाय बेखौ आङो मान सोंनांगौ प्रमदनावसो सरकार सालायग्रा दिनै लाख लाख थाखा लानानै बेखौलाय रायजो राजाफ्रा नुगासिनो दंखायो बेखौ बुंनांगौ गैया जाख्ल'नाय गैयै दैलि जागासिनो दैलि जायो बिपिएफआ सरकार दायोब्ला गफुरसिं हाबनाय गामिया बिटिसि जागोन ना बिटिआर जागोन ओइ जाम्बा नोङो नोंसोर मानो नंखाय खोथाफोरखौ सोङो आङो बुंदों र' बिटिआर गोदान सुक्ति जादों गोदान सान्थि सुक्ति जादों जों बयबो मिथिगौ बयबो खोनादों आरो नुबायबो मिथिबायबो बिटिआर नाम सोलायनानै बिटिआर मोनसे सुक्ति जादों गोजोन सुक्ति आङो बेखौनो बुंदों बे बिटिआर नाम सोलायबाय सुक्तिखौ बे बिटिआर नामखौ दिनैसिमबो लकसभा आरो राज्य सभायाव आयेनगत भाबै स्वीकृति होआखै सुप्रिम कर्टआ स्वीकृति होआखै दिनैसिमबो प्रेसिडेन्टआ भारतनि प्रेसिडेन्टआ दिनैसिमबो स्वीकृति होआखै बेखौसो आं बुंबाय थादों बे शब्दआ बिटिआर शब्दआ माने कनस्टिटिउसनेलि स्वीकृति मोनग्रोथों बिनि उनावसो आं बिटिआर बुंगोन होनना बुंदों